lại đây vào đây ăn một này có gì cũng nào đi khác không có gì gue dong itu nanti jangan nih anh ra đi cô ta như vậy langsung jadi mah kasih mah बे भिडिअखौ सोर भाइरेल खालामदों आरो माबोरैनो बे भिडिअआ भाइरेल जाखो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि आरो गिबियावनो आङो फग्रनाव फन हरग्रोदोंमोन ओमफ्राय सेकेन्डआव आं कनस्टानाव फन हरदोंमन आं कनस्टाया मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननो सिगां खोन्थाग्रोनि सिगाङावनो माने कनस्टाजों फन रायलायदों कनस्टा गोगोम गाबनानै आंजों रायलायहरदों आरोना ओमफ्राय बुंबाय बे भिडिअखौ दायो दावराव जागासिनो दङ नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय नाथाय बियो भिउसनि थाखाय नङा जोङो बिदा फंबाय बिमा बिफा गारनानै फैयो सासे हौवानि बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो होननानै नाथाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर थ' नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि दारै गोबाङानो बियो दायो शेयार जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोदो खनसे भाइरेल जाखांदोंमोन आरो दाबो खनसे गावनि बिसि फिसायजों लोगोसे बुलायनानै बेफोरबायदि जाथाया जादों होनना बुंनाय खोनादों लोगोसे बिथांनि गाज्रि भिडिअ भाइरेल बा बायदि बायदि रोखोमनि भाइरेल जादों होनना बुंनाय खोनादों थ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो नङाब्ला लोगोफोर कनजिता बर'आहाय दिनै मानि थाखाय दिनै ससियेल मिडियायाव एसेबां दावराव एसेबां भाइरेल जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय कनजिता बर'आ गावनो मा फोरमायनानै लादों आरोना लोगोफोर आङो माने फग्रन आरो कनस्टानि बारै फंनैसो खोथा खोन्थानो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आं लाबोनो सानदोंमोन दा दाया सोरनियाव दं सोरनियाव गैया बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरोना बे भिडिअखौ सोर भाइरेल खालामदों आरो माबोरैनो बे भिडिअआ भाइरेल जाखो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि आरो गिबियावनो आङो फग्रनाव फन हरग्रोदोंमोन ओमफ्राय सेकेन्डआव आं कनस्टानाव फन हरदोंमोन आं कनस्टाया मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननो सिगां खोन्थाग्रोनि सिगाङावनो माने कनस्टाजों फन रायलायहरदों कनस्टा गोगोम गाबनानै आंजों रायलायहरदों आरोना ओमफ्राय बुंबाय बे भिडिअखौ नों सोरनोबा भिडिअ खालामनानै हरदोंमोन ना नोंनि फिसाया बिहरदोंमोन होनना सोंदोंमोन आं ओमफ्राय कनस्टाया गाबनानै बुंहरबाय बिराद गाबै बुंहरबाय आरो ओमफ्राय कनस्टाया मोनसे जायगायाव माने दाखालि दमासि खालिबा कनस्टाखौहाय माने दावराव जानानै गोगोम बुदोंमोन जादों बिदि बुनायनि थाखाय लोगोफोरजोंहाय लोगोसे रुम भारा लानानै थाहैदों ना मादों होनदोंमोन बिदिनो आरोखि आंबो फन हराखैमोन ओमफ्राय आङो दहाय फन हरनानै सोंहरनायावहाय बिराद गाबबाय आरोखि गाबनानै बुंहरबाय ओमफ्राय सोंबाय आरोखि बे भिडिअखौ सोरनोबा सोरबा हौवानो हरदों नामा सोर भाइरेल खालामखो माखो होनना सोंबाय आङो बे भिडिअआ माने सिगाङावनो थग्रना कम्पानियाव थानाय समावहाय बे भिडिअखौ गावनि हिन्जावनाव बिहरबाय थाखानायमोन जाहैदों बे भिडिअखौ हरना होदों गावनो बिसि फिसायजों हरलायखानाय आरोना ओमफ्राय बिदि होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय बेखौथ' आंनो खोन्थाबाय कनस्टाया ओमफ्राय आरो आङो थग्रनावहाय दसे थाना फन हरलायबाय आङो थग्रन नों मानो बे भिडिअखौ भाइरेल खालामखो माखो होननानै ना सोरबासो भाइरेल खालामखो माखो सोरबासो हगारखो ना माखो होनना सोंबाय आरो आं ओमफ्राय होनबाय थग्रना सानथामनि गेजेराव आंनि हिन्जावा न'आव फैयाब्ला आङो नैबे गाज्रि भिडिअखौबो आं आपल'ड होनोसै मानोसै होननानै वाट्सआपआव एसएमएस खालामहरदोंमोन होननानै बुंबाय आरो थग्रना ओमफ्राय फैयाब्ला बे नेगेटिभ भिडिअ सिगाङावहाय गाव कम्पानियाव थानायावहाय हरनाय भिडिअखौ फेसबुकआव आपल'ड होगोन होननानै बुंहरखादोंमोन जादों एसएमएसनि गेजेरजों ओमफ्राय बियो एसएमएसखौबो नायालासे थादोंना कनस्टाया बेनि थाखाय बियो मैयानि दिनावनो माने भिडिअखौ कनस्टानि फेसबुकआव गावनो आपल'ड होना होनाय जाबाय आरोखि बेबो लगिन खालामनो हाखायोमोन नालाय बेबो लगिन खालामखायोमोन जादों बेनि थग्रननि मबाइलावहाय लगिन खालामखायोमोन जायोब्ला बेनोसै दाया सोरनाव दङ सोरनाव गैया नोंसोर सायख'लायदो नोंसोरनावनो गियान दं नोंसोरनावनो गोहो दं सायख'नायनि आरोखि आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट टाइम माने आङो सानैनिबो रायलायनायनि कल रेकर्डखौ आङो हगारनोबो हागौ आरो आं सोंनायखौ आरोखि ओमफ्राय दा आं होथ'नाय नंला आरोखि गरमा गरमनि बेनोसै बाय बाय A few moments later आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बयनावबो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय दायो दावराव जागासिनो दङ नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय नाथाय बियो भिउसनि थाखाय नङा जोङो बिदा फंबाय बिमा बिफा गारनानै फैयो सासे हौवानि बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो होननानै नाथाय दिनै अननायनि जायगायाव बियो मा होदों आंनो दुखुसो होदों आंनि फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि पिकचार आंखौ हगारगासिनो नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै आंखौ बियो ससियेल मिडियायाव लासिं खालामजोब्बाय आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिकचार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन फिसा जोङो थानो सान्थि मोनामोन न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन
बुबाबो आंखौ दावराव दावसि जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना दंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आं ओरैबादि जुजिबाय नाथाय आङो बिनि खालामनानै जानाया अभार जाबाय आं जुजिनो हानाय नंला आं जेनबाय